बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ मैया थांनाय 11 मार्च बृहस्पतिबार खालि फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै भट होनो मोननाय बोराय बुरै सेंग्रा सिख्ला देहायारि लोरबांथि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ भट होनाय सानखालि गाव गावनि बेसेन गोसा भटखौ भट मिरुआव थांनानै भट हैनानै गावनि हास्थायनाय मोजां मोननाय हान्जा बिजाथिनो भट होनानै खुंथाय गोहोआव लाबोनो नांगौनि थाखाय बाक्सा जिल्ला बेंगिरि आरो जिल्ला बिसायख'थि आयगनि मददजों मुसलपुराव भट होनाय सांग्रांथि हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला बिसायख'थि आयगनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारीखौ थिसननाय जादों। सासे आइजोखौ ब्रेन्ड एम्बासाडर महरै थिसननायनि गेजेरजों आइजो माहारिनि गेजेराव भट होनायनि सांग्रांथिया बांसिनगोन आरो आइजोफोरा भट होनो थाखायबो आवगायबोगोन होननानै बाक्सा जिल्ला बेंगिरि रन्जन शर्मा बिथाङा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बुंथियो। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। मैया थांनाय 11 मार्च बृहस्पतिबार खालि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बाक्सा जिल्लानि बरमानि बिपिएफनि मावख'आव सौहैयो। मावख'आव सौहैनानै महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरजों जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि सायाव फोरमायो। हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो दि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोनि नैथि बिजाथिनि मुं फारिलाइखौ फैगौ 14 मार्चआव फोरमायना होगोन। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि बरमा बियाबाव बिजाथि टिकेटनि थाखाय 4 आर'जलाइ होदों। दा बेनि सायाव नायबिजिरनानै सोरबा सासेखौ बिजाथि खालामनाय जागोन होननानै फोरमायो। मख'जाथावदि खौरां मोननाय बायदिब्ला बे खेबाव बरमा बियाबनि बिजाथिनि थाखाय मनीश्वर ब्रह्म, प्रबिन बर', रजनी बरज'वारी आरो सतन रामसियारि बिथांमोना आर'जलाइ होदों। थामथियाव मैया थांनाय 11 मार्च बृहस्पतिबार खालि 69 नं अदालगुरि, 70 नं माजबाद आरो 64 नं फानेरि बियाबनि बिपिएफ इउपिपिएल बिजेपिनि बिजाथिफोरा जिल्ला बेंगिरि मावख'आव नमिनेसनलाइ गथायबाय। 69 नं अदालगुरि बियाबनिफ्राय बिपिएफ दोलोनि बिजाथि रिहन दैमारी, 70 नं माजबाद बियाबनिफ्राय चरण बर' आरो 64 नं फानेरि बियाबनिफ्राय करुणा कान्त सर्गयारिया नमिनेसन होयो। गुबुन फारसे इउपिपिएल दोलोनिफ्राय 69 नं बियाबनिफ्राय बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो 70 नं माजबादनिफ्राय रतेन्द्र दैमारीया नमिनेसनलाइ होयो। एखे रोखोमैनो बिजेपि दोलोनि 64 नं फानेरि बियाबनिफ्राय रायजो सभा एमपि बिश्वजित दैमारीया नमिनेसन होयो। जिल्ला बेंगिरिनि मावख'आव गोख्रों रैखाथि हान्जानि नायगिदिंनायनि गेजेरजों नैथि खोलोबनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरा नमिनेसन होनायखौ खालामदों। ब्रैथियाव आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय रायजोआव मडेल कड अफ कन्डाक्टआ सोलिगासिनो दङ। मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानायनि गेजेरावनो पुलिसआ गुवाहाटी नोगोरमायाव सानफ्रामबो बोखांगासिनो लाख लाख रां। कामरुप नोगोरमानि जिल्ला खुंथाया फोरमायनाय बायदिब्ला गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय दासिम खमैबो 29,26,000 रां बोखांनो हादों। बाथियाव 63 नं सापागुरि बिधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोआ बिसायख'थिनि थाग थियारि खालामदों। बिनि थाखायनो इउपिपिएल दोलोआ मोनसे हाबनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबनाय हाबाफारियाव बिपिएफ आरो जिएसपि दोलोनि खमैबो 300सो मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव हाबदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। बे हाबनाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर', मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मजों लोगोसे मुसलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि नेहाथारि दयाल चरनियाया। बे हाबनाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि बुंथिगिरि काथिराम बर', मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मजों लोगोसे मुसलपुर जिल्ला इउपिपिएल दोलोनि नेहाथारि दयाल चरनियाया। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुङो दि बिजाथिखौ लानानै दोलोनि मावथिफोरनि गेजेराव जेबो बोराबलायनाय गैया होननानै, लोगोसे दोलोनि फारसे अननायसो दं होननानै बुंथिबावो। बे अननायाव बयबो गावनि दोलोनिफ्राय बिजाथि होजानायखौ बयबो लुबैयो होननानैबो बिथाङा बुंथियो। दथियाव आगुआव ब्रैथि खेब आसाम बिधानसभा बिसायख'थियाव देरहानो हानाय सासे बारग' एमएलए प्रदीप हाजरिका बिथाङा दासिम खेबब्रै एमएलए जाखांबाय। गिबियाव उदां बिजाथि महरै देरहानायनि उनाव
गोलाव 30 बोसोर असम गण परिषदनि जानानै बिसायख'थि गेलेबोदों। देग्लायनि फैबाय थानाय बिसायख'थियावबो असम गण परिषदनि बिजाथि महरै टिकेट मोनदों गागि दैदेनगिरि प्रदीप हाजरिका बिथाङा। मख'नो गोनांदि एजिपिनि बिजाथि प्रदीप हाजरिकाया राजखान्थि दोलोनि बेरेखा हान्जानि फिसाजोनि हेंथायै बिसायख'थि गेलेनो थियारि जादों। आगुआव बिफानि हेंथायै गोबांबार गेलेबोखांबाय। आमगुरि बियाबाव आसाम सोरखारनि बारग' मन्त्रि रुंसारि अन्जन दत्तनि फिसाजो अंकिता दत्तनि हेंथायै गसंनो एजिपिनि बिजाथि महरै प्रदीप हाजरिका बिथाङा साखाफारा जाखाबाय होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। स्निथियाव थांनाय साननैसो सिगाङाव 29 नं सोनाब क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय बावरागुरियाव इउपिपिएल दोलोनि मावथि आरो रायजो राजाफोरा खौसे जानानै बामुनखरा गामिनि थागिबि आरो मिरु इउपिपिएलनि नेहाथारि बिथां राजु नार्जारिखौनो 29 नं सोनाब क'क्राझार बिधानसभा बियाबनि बिजाथि होथारनांगौ होननानै दाबि खालामदों। मख'नो गोनांदि बावैसो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव हाबफैनाय सोरबा सासेखौ 29 नं सोनाब क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव बिजाथि होयोब्ला रावबो दोलोआनो भट होनाय नङा होननानैबो गोख्रों रावजों बुंथियो आरो रावनिबो राजखान्थि दोलोखौ मदद होनाय नङाबो होननानै गोख्रों रावजों बिथांमोना बुंथियो। 9थियाव सोनाब बेंगल बिधानसभा बिसायख'थिनि सिगां थांनाय 7 मार्च रबिबार खालिसो कलकातायाव हादरनि गाहाय मन्त्रि मदिनि नुजाथिनायाव मोनसे गिदिर सुबुं गौमायाव मिथुन चक्रवर्तीया बिजेपि दोलोआव हाबदोंमोन। मख'नो गोनांदि 70 बोसोर बैसोनि बलिउडनि सासे रोंग'सार फावखुंगुरनि रैखाथिखौ नोजोर होनानै सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्सनि वाइ+ सिकिउरिटिखौ बिथांनो होदों होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 9थियाव सासे लाइमोन सेंग्राया ट्रेननि सिगाङाव बारसोमनानै गावखौ फोजोबना लादों। लोगोसे गांसे सुइसाइड न'ट लिरनानै गालांदों। सुइसाइड न'टनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला लखनऊ पुलिसनि सासे आइजो आइपिएसआ गावनि प्रम'शननि खाबु लानानै सासे लाइमोनखौ नंखाय केसआव फान्दायनानै जोबथेसालियाव सोनायनि हुमखिजों टर्चार खालामबाय थायोमोन होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो 10थियाव जोबथानाय खौरां। कंग्रेसआ नैथि खोलोबनि बिसायख'थिनि थाखाय सानै बिजाथिनि मुं फोसावबाय। बे खेबाव फारिलाइयाव जायगा मोनदों गोदान कंग्रेसआ। थांनाय 7 मार्च खालारखालि बिजेपिनि एमएलए सुम रंहाया कंग्रेसआव हाबनाय लोगो लोगो टिकेटखौ मोननो हादों आरो थांनाय बुधबारखालि हरावबो मोन 26 मासिनि थाखाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावदों कंग्रेस दोलोआ आरो मैया थांनाय 11 मार्च बृहस्पतिबारखालिबो फोसावनाय फारिलाइयाव टिकेट मोननो हादों। फारियै बकाजारनि 17 नं बियाबाव रतन इंथिं आरो दिफु 12 नं बियाबाव सुम रहां बिथांमोना टिकेटखौ मोननो हादों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।